बेयावनो दिनै भारत उदांस्रि साननि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै फुंखा क्लाबनि बानजायनायाव नैबे दावधारा कमला बाजाराव फुटबल बादायलायनायखौ बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना फैयै फैयै दिनै 11 बोसोर जाबाय नैबे खेलाखौ होबोबाय थानाया। आसा खालामो नैबे बिथांमोननि जिखिनि फुटबल खेला होनाय बे खेला होनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि आरो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनिफ्राय मोजां गेलेगिरि जों फुटबलाव मोननो हागोन होननानै आं आसा खालामो। आरो फुंखा क्लाबनि जिखिनि थांखि आरो नोजोर जोंनि लाइमोनफोरखौ लाफानानै जोंनि ओनसोलनिफ्राय जाहाथे गेलेनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिं फारसे जों साखाफारा जानो हायो बेखौ नोजोर बोनानैनो नैबे फुंखा क्लाबा बोसोरफ्रोमबो फुटबल बादायलायनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ लाफानानै बिथांमोना गावनि क्लाबखौ जौगाहोनायजों लोगोसे नैबे ओनसोलनि लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन बिथिं फारसे जौगाहोनायनि थाखाय लाहार फाहार खालामदो। थारैनो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। बिथांमोना दिनैसिम 11 बोसोर नैबे खेलाखौ होबोबाय थाबाय आरो बिनि अनगायैबो बायदिसिना खामानिफोरखौ बिथांमोना मावबोबाय आरो लोगोसे बिथांमोना जि ग्रिन बडलेण्ड मिशन जि ग्रिन बडलेण्ड मिशन बेखौ लोब्बा लानानैबो बिथांमोना गोबां खामानि मावबाय दं। गेलेनायनि अनगायै आथिखालाव बिटिआर सोरखारा गुबुन गुबुन बिथिङाव माबायदि हाबा मावनो ओंखारबोदों? गेलेनायनि अनगायैबो बिटिआर सोरखारा गुबुन गुबुन बिथिङाव जों गोबां खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनो। जेरैहाय थुनलाइ बिथिं फारसे जौगानायनि थाखाय जों लिटारेचार फेस्टिभेलखौ जों बोसोरफ्रोमबो खालामबाय दं। नलेज फेस्टिभेलखौ जों बोसोरफ्रोमबो खालामबाय दं। कालचार एक्सचेन्जनि थाखाय जोंनि हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोंनि आसार खान्थिफोरखौ जौगाहोनो थाखाय नोंथांमोना मिथिखागौ जोंनि जि GI टेग मोननाय खाम सिफुं सेरजा जथानि जिखिनि GI टेग बेफोरबायदि बिथिङावबो जों खामानि मावबाय दं। आरो आथिखालाव बोथोरखौ लोब्बा लाखिनानै जि बुहुमनि जिखिनि दुंहावनाय थासारि बे थासारिखौ जों खमायनो थाखाय जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो लाफानानै मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो बिटिआर ओनसोलाव फां 30,000निबो बांसिन दंफां गायनायनि हाबाफारिखौ जों दाखालि 1 आगस्टनिफ्राय जागायनानै आथिखालसिम सोलिबाय दं। आरो बेनि गेजेरजों जोंनि बोथोरनि जिखिनि सोलायनाय जि क्लाइमेट चेन्जनि जिखिनि सोलायनाय बे सोलायनायखौ एसेबाबो हेफाजाब होनो हागोन नामा साननानै जों दंफां फुलि गायनाय थामहिनबा इउथ क्लाब्स जेनेबा फुंखा क्लाबाबो मोनसे बेनि गेजेराव बेफोरबायदि क्लाबफोरनो दंफां फुलि रानना होनायनि गेजेरजों जों मिथिंगायारि सोमखोरखौ आबहावाखौ लाबोनो थाखाय नारा नाथा नाजाबाय दंबो। आरो बेनि अनगायैबो बुंख'नो हानाय नङा दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ बेखिनियानो। नाथाय गोबां सुबुङानो बिफांखौ गायनायनि उनाव जोथोन लाया। थारैनो बिदि अबस्थाखौ जों नुनो मोनो दंफां गायखांनायनि उनाव जोथोन लायैखौ। नाथाय जोंनि जिखिनि दंफां गायनायनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया मानगोनां प्रमद बर' बिथाङा दंफां फुलि हरनायजों लोगोसे फुलिखौबो गोबाङानो साननो हागौ फिसा हरदो होननानै प्राय 6 फुटनि गोजौ जों दंफां फुलिखौ हरदो। आरो बेजों लोगोसे नांनाय बेसादफोर जेरैहाय हासार जोंनो नांगौ। हासार होखांनायनि उनाव बे दंफां फुलिखौ संरैखा खालामनो थाखाय जिखिनि बे बेराखौबो जों फ्रिलि जों सरकारनिफ्राय हरनाय जादों। आरोबाव बेरा होनायनि अनगायैबो बे दंफां फुलिखौ फेदेरना लाखिनो थाखाय बोसोरसे नायनो थाखाय मोनफ्रोमबो क्लाबनो जों 6 माहनि गेजेराव 25,000 टटेल 50,000 बैबायदि क्लाबफोरनो जों अनसुंथाइ होनाय जागोन। आरो आं आसा खालामो देग्लायनि जिखिनि दंफां फुलि गायनाय बे दंफां फुलि गायनाया निस्सय मोनसे जोथोन लायै अबस्थायाव थानाय नङा। मानो होनबाथाय जोथोन लानायनि जिखिनि बेबस्था बे बेबस्थाखौ जों खालामदेरफानानै हरनाय जादों आरो। गोजोन्थों। गिबियावनो मानगोनां गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरबाय। जोङो फुंखा क्लाबनि जानानै नैबेखौनो फोरमायनो सानदों जे गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो 11थि रां बान्था जोलुर बादायलायनाय बेखौ मुंख्लं थावख्रि गयारि गोसोखां रां बान्था जोलुर बादायलायनाय हिसाबै जोङो बावहरदों। आरो बेहाय बान्था हिसाबै दङ जोंहा फारियै सेथि बान्था अर्थात चेम्पियन्स बेवहाय नोगोद 30,000 रांजों लोगोसे ट्रफि थागोन। नैथि बान्था रानार्स आप बेवहाय नोगोद 20,000 रांजों लोगोसे ट्रफि थागोन। आरो बेनि अनगायैबो बेस्ट प्लेयार एवार्ड बेबो जाहैगोन 20,000 रांजों लोगोसे ट्रफि। आरो बेफोरनि गेजेरावनो फार्स्ट प्राइज जिथु 30,000 रां बेखौ जोंनिसिम होदों भुटान बिजनेस ग्रुप दावधारानिफ्राय बिथांमोनहा बावहरदों। आरोबाव नैथि बान्थाखौ बावहरदों जोंनिसिम मुस्रि जोंस्रां ब्रह्म डाइरेक्टर एन्ड प्रिन्सिपाल मानास सेरफां एकाडेमि लोगोसे बर'नि सासे फेस्ला फावखुंगुर बिथां सारा बावहरदों। बेनि उनाव साबसिन गेलेगिरि बान्था 2,000 रां
बेखौ बावहरदों मुस्रि राजाराम ब्रह्म फालागुरि बिथाङा सासे खेला मोजां मोनग्रा सुबुं आरो गावनि फिसाज्ला प्रिटियान्स ब्रह्मनि मुङै बिथाङा बावहरदों आरो बेनिनो गासैबो ट्रफि बे ट्रफिखौ जोंनिसिम बावहरदों मुस्रि बिजित बसुमतारी बिबुंगोरा सालबारि जुनियर कलेजनि आरो बिथांजों लोगोसे डक्टर कमल बड'सा प्रफेसर क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय नोंथांमोना नैबे खेलाखौ खुंनायनि गुबै नोजोर आरो थांखिया मा? बे खेलाखौ खुंनायनि गुबै नोजोर आरो थांखि होनोब्ला जोंहा मोनसे आगोलनिफ्रायनो मोनसे नोजोर दंखायो जे जोंनि ओनसोलनि जि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ जों थुलुंगा होनानै गोजौ फारसे लांनायनि मोनसे लामा जोंहा मोनसे दंखायो दा बे लेखायनो जोङो बोसोरफ्रोमबो होबोबाय थादों न' डाउट मोनसे समाव जों जाफुंसार जाहैगोन जोंनिसिम आथिखालाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स सासे प्लेयार दङ सासेथ' नङा सानै साथाम दङ बेनि अनगायैबो आरोबाव जोङो सोरजिबावनो हागोन नामा स्टेट प्लेयार बा नेसनेल प्लेयारसिम बेखौ जों नोजोर बोनानै होबोबाय थादों आरो होलांबाय थागोन गेलेगिरि बा माबायदि गेलेगिरिफोरखौ नोंथांमोना हांख्रायनानै गेलेहोदों आरो मोनबेसे टिम जादों? आदसा एबार जोङो स्पेसियेलि इनभाइटेड जिफोर क्लाब दङ बेनि गेजेराव जोङो गासै 12टा टिम जों लेंहरदों इनभाइटेड बेनि गेजेराव जोङो इन्टारनेसनेल टिम मोनसे लादों बे जाबाय भुटाननि बिफा बिथांमोना सफैनो हागोन हाथ'वा जों कनफार्म मोनसे मेसेज जों नेबाय दङ बिथांमोना फैगोनखौ जोंनो होदों अब्लाबो बेसेबां कनफार्म बेखौ जोङो दिनैनि गेजेराव मोनगोन थेवबो जोंहा 12टा प्लेयार थागोन बेनि गेजेरावनो गासैबो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आन्दाराव रेजिस्ट्रेसन जानाय क्लाब नायगिरिफोरखौ माबाफोर खावलायगोन नामा? नायगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे मोनफ्रोमबो जागायनायनिफ्राय जोबजासिम जिखिनि खेला जायो बेखौ जाहाथे बयबो गोसो होनानै ओंखारबोनानै नायनानै गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होयो आं बेखौनो बुंगोन मानो होनब्ला खेला मोनसे जानाय लोगो लोगो गेलेगिरि बिथांमोना नायग्रानि थुलुंगानायजों मोनसे जस मोनो स्पिरिट मोनो बे स्पिरिटखौ लानानै बिथांमोना गेलेयोब्ला थारैनो मोनसे मोजां दिन्थिफुंसारनो हानाय बिथांमोना गोहो मोनो स' आं बेखौनो बुंगोन जे मानगोनां गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ मोनफ्रोमबो खेला जागायनायनिफ्राय जोबजासिम नायफैनो थाखाय आङो खर' गंग्लाय खावलायबाय